दंखायो सिपियाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला हे असयबो सा खन्द्रासलै बे सा खन्द्रा मानसिखौ सा खन्द्रा बादिखौ मा रायलायदों बिदिलाय दंखायो पकेटाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला खाननानैबो नोङो गनाय नङा बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो माने नुजानाय आरो बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो नुजानाय जाखांफुनाय बेसेबा गिदिर इउटुबार आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ माने आसरित मोनबाय आं आयौ एनिथिं एनजि बिथाङा लायनो हिन्जाव लाना खारदों होननानै बड'लेण्ड रादाबाव माने फोरमायदों आरोना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय बुथेथे मरखौ लानाय आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरोना लोगोफोर अयथासार सान्दुं अयथासार गरम साननैसोआ अखा गैथ'लायला लोगोफोर सान्दुं दुंलायबाय ओरैबायसा दुंख्रावदो आरोना फुंनिफ्रायनो ओमफ्राय ओरैनो दुगैनाल' लाबाय आङो जेबो माने क्रिम सिम लगायाखै थाव सावबो फोनाखै फथायाथ' फथा माने मैया दाखालिनि फथायानो गुगानो थाङाखै लोगोफोर आथाया फराथार नालाय बेनो हरनि बेनो साननि मोखां सुनायनि फुंनि इदि थाखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ग्रोब मालाबा गाबाय बायबाथाय इखौल' फथाखौल' फोनना लायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबो माने गरमफ्राव देलायनो बायोहाय लोगोफोर गाननाय जोमनायखौथ' बाद हो आरोना ओमफ्राय थेवब्लाबो सनाखिनिखौ एसे गानस्रोनानै लायो आं लोगोफोर लांदां बोरैबा हौवा माथा नुयो नालाय लोगोफोर ओंखायनो माने सनाखिनिखौ एसे ओरैनो माला सालाफोरखौथ' बायनायफोरखौनो माने गानसाबो आरो ओमफ्राय गानबाबो थेवब्लाबो गरमाव गाननो हायाहाय लोगोफोर ओरैबायसा गरम दासान्दि माने सुखुवा मोनोना ओमफ्राय दे आंनि सम्पतिनि खाथियावसो इन्ट्र'खौ होनाय जाबाय दे लोगोफोर दाला सान्द्रिनि हिन्जावफोरनि सम्पति इयो लोगोफोर इ नङाबानो जाया हिन्जावफोरनिया नङा होमबा लोगोफोर माबा माबि जावला माइ दै आजिखालिथ' माइखौ जावला माइरंफोरखौ जावो आरोना ओमफ्राय माइरंफोरखौबो जावखाना लाबाबो अब्लाबो बासिनांगौ जाहैयो लोगोफोर जावखानानै बुहुद मानसियानो लाबोयो अब्लाबो माने एसे एनैखौ माने बासिनांगौ जायो ओमफ्राय इखौ नांगौ जायोना लोगोफोर इनि गोनांथि जायो थ'दमा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै इबो मोनसे हे इखौ सान्दुङाव होआबा देख्रुबनो हानाय नङाहाय नोङो माथो गथाथार इ मोनसे सान्दुङाव होनांगौहाय होमबासो देख्रुब जायो इखौ लाबग्रानो फेरेग्रिनो देख्रुब जानो सनो गरम इदि गरम देख्रुबा बांसिन मोजां जायो आरो इदि सान्दुङा गोसाथार होनो हागौमोनसो दसे गायखांदो होननानैबो दलर थानो मोना देहाय लोगोफोर आजिखालि माने हासार होआबा मुलि होआबा माइयानो जानो थांला जोंनिथिंथ' बांसिनानो माने हासार होआबाथाय माइखौनो दिहुननो हाया होननाय बायदि आरोना ओमफ्राय बिदिनो हाग्रा थैनायनि मुलि होयो ओमफ्राय मुलि होखांनानै आरो ग्रोब हासार होबावनांगौ जायो आरोना ओमफ्राय हासार आरोना लोगोफोर माने मुलिजोंनो दिखांनाय रखम जाहैयो मुलि होआबाथ' दाबायदियाव माइखौनो मोननाय नङा खोमा जोंनिथिं लोगोफोर ओरैबायसा माने हायाबो जोंनिखै आइथाल नङा नालाय आइथालफोरावसो मालाय माइया जासोगारो बिदां गोलावनो ओमफ्राय जोंनिथिं माने माइयानो बारा जानो नागिरा आरो खम ओमफ्राय हासार होयो ओमफ्राय नै बोराया बेसर कयेल बेसर फेरेदनायनि माबाखौ माइयाव गारहैनो नागिरदों आरोना लोगोफोर बिराद मोजां हासारनो आरो इयो माइयावबो मोजां ओमफ्राय जायखिजाया आलु सालु गायनाय माबानायफोरावबो बिराद मोजां आरोना ओमफ्राय लोगोफोर सिरि माने संनाय खावनायाव ग्रोब आरोना आं संनाय खावनायनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैबो आङो साम'खौनो संनायखौ देखायलायबाय आरोना लोगोफोर आङो मानजिनायखौबो इनिफ्राय सायनायखौबो देखायलायासै इनिफ्राय लोगोफोर बे साम'आ बार नोंथांमोना साननो हागौ आरोना माने साम'खौनो जाबाबो अहायाखै खोमा रायख' खोमा ओरैनो साननो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना बिदि साननाङा आरोना बे साम'खौ जाहैबाय जोंहानि बिबोनाङा हरदों जाहैबाय बे बिबोनाङा बेलेगाव माइ गायहैबाय दङ ओंखायनो माने संनो सोलाबानोला लोगोफोर ओमफ्राय दिनैबो माने इ साम'खौ मैया खनना लाबोदोंमोन आरो ओमफ्राय गावसा माने संनो सोलाबा दिनैयो ओमफ्राय गाबोनबोथ' आरो मोनजायो बाराय सनिबार जाहैबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय गाबोनबो मोनजाया सबनिया मोनजाया इफोरबायसा जाबाथाय माने साम'फोरनि बेदरफोरा रानो नालाय लोगोफोर आरो गोबावबाथाय साम' खिबु गुसुंफोरा दा माबायो आरो थैनो नागिरो ओंखायनो माने आंखौ बिबोनाङानो नोंनो संदो ओरै होननानै माने हरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै एसे रुदबनाय रखम खालामना लाबाय ओमफ्राय ग्रोब माने थावजों संफिनसिगोन आरोना लोगोफोर सामफ्रामबो नोंथांमोना सानलायलांसिगोन फैबाय सामफ्रामबो साम' जायो ओरैनो उपाय गैया लोगोफोर माथो खालामनो आरोना संनो हरथारनायखौबो आरो सङा होनबाथाय बोरैबा मोना नङा होमबा लोगोफोर गाज्रि मोनोना ओंखायनो माने दिनैबो माने सबाइजोंनो संनोसै आं लोगोफोर फिसालाया माने सबाइखौसो बांसिन मोजां मोनोनो सबाइजों साम'जों होनबाथाय बिराद थैफ्रामलायो आरो आङो फिसाला गेदेरा ओमफ्राय सबाइजोंनो संनोसै आङो दायो बेखौ एवफिन
गेसावनो संबायहाय आङो लोगोफोर बनबो माने इदिहाय गैया नालाय ओमफ्राय नै सारायजों साराय सेट थिब होना हरखाबाय आङो मानो होनबाथाय बिबनांला आनोबो एसे हरनांगौ नालाय लोगोफोर बाबुनो ओमफ्राय लोगोफोर आङो बिराद खस्थ' मस्थ'यैसो संनोसै आरो अरदाबफोरावबालाय दसेनो मोनो आरोना ओमफ्राय इफोरावबा गेसफोरावबा मोनखौ हाया ओमफ्राय नै आङो माबा साम'खौ थावजों जि बरिया एवनानै लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओजाहा सबाइखौ रुबाय थाबाय ओमफ्राय हाइजें बिलाइबो होगोन ओमफ्राय हाइजेंनि बेदरबो होगोन बिलाइबो होगोन बिफांबो होगोन होननाय बायदि आरोना ओमफ्राय लोगोफोर बिराद बोरायजों आङो दिनैबा दिनैसो रायजासिगोन आरोना लोगोफोर आं ओरै खोबालासिनो दसे साम' एरबाय थानायावनो माने मावजिया आं बाहेरायाव एसे रोगांदोंमोन नालाय लोगोफोर सान्दुङाव दसेनो थुख्रासे लाना खारबायहाय लोगोफोर दिनैबा दिनै बोरायजों रायजासिगोन आरो आं लोगोफोर नायनाय ओरैबायदि सैथान मावजि थायोना ओमफ्राय नाखौबो एवगोन लोगोफोर ओरैनो माबा मस्ला मस्लि हाइजें हुइजें होनानै बानलु गोसा होनानै ओरैनो फिस मोननै गथ'फोराथ' जाखाया नालाय जिहेथु ओमफ्राय जोंखिनिखौ ओरैनो सनै एवसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जि खस्थ' जादोंहाय नै सबाइ ओंख्रि संनाया गोदौफावहां जेने थेने संथारनोसै आङो बन थानायबा अरदाबावनो दसेनो जाला जालि संला संलि संसिगौमोन आं ओजाहा ओंखामाबो नै गाबख्रावनोसै बिराद गोबाव संबायहां लोगोफोर नै बेसेबा टाइम लाबाय आरो गेसाव संनाय नालाय गेसनि पावारजों अरनि पावारजों अरदाबनि पावारजों बेलेग जायो देहाय लोगोफोर अरदाबफोरनिया माने दसेनो मोनगारगारो देहाय सबायफोरब्लाबो ओमफ्राय नै बेयावब्लाथाय माने गेसावब्लाथाय थाब मोननो नागिरा खिन्थु कुकाराव सिटि होब्लाथाय मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सिटि होनाय दालियानो जा सबायानो जा आङो माने मोजां मोना देहाय लोगोफोर सिटि होनायनिखौ बोरैबा गल'ल' मोनो ओमफ्राय मोनबायबो नै हाइजें बिलाइबो होदो तेजपात बिलाइबो होदो ओरैबायसा मोदोमफ्रु जाथावथाव सोरबा जानो लुगैलायगोन दा आगैमोना ओमफ्राय नै बिथिंजाय नायाबो मोनहांहां जाबाय आरोना लोगोफोर नै तुब ताब गोदौ होगासिनो दङ लोगोफोर दैया राननोसै आरो इबो ओमफ्राय आं नाखौ बुरजाद्राय जागोन होननानै दोनबाय लोगोफोर मानो होनबाथाय गथ'फोराथ' जानो नागिरा सुफोरखौनो गिनानै ओमफ्राय बिदिनो गोरान एवबाथाय बासिना होबाथाय जायो आरोना लोगोफोर इनिफ्राय दा बासिनोबो मब्लाबा टाइमाव माने बालायलाङोहाय बिमाफोराबो ओमफ्राय नै आङो माबा थाइजौ आसारखौ मोननैसो गारना हरदो एसे खैदोब मोजां जाथो होननानै लोगोफोर नै जि मोजां मोनखाबाय आरोना थुङाजोंनो बोरैबा होनदोहाय लोगोफोर ओमफ्राय नैखौ खोबना दोननोसै आरोना मावजियाबो मावजि दा बुंसै आरो ओरैबायसा मा होनगोन मावजिनि गियानखौ दसेनो लाना खारनायाबो संना इसे बुदब गरम मोनदबलायबायहाय लोगोफोर साम' ओंख्रि संनायाबो खमथि बाथ्रा नङाहाय सायनायावनो हुनायावनो आरो गथ' गथाय गाबख्ले खुख्लेबाथ' संनो ना गार'नो जाथारो दे लोगोफोर एसे देरस्र'जोबबासो बेफोरखौ मावनो हायो लोगोफोर ओमफ्राय ना फिसालाफोरा देरस्र'जोबाखै दा बारा एसे लिथ्रा दंबावो नालाय गेन्द्रा साखिना नायसर' लोगोफोर जि बायसा नै सबाया बिराद मोजांहाय लोगोफोर माबा साम' सोबदां साम' जागोन नोङो ओरैबायदि गोथाव आरोना जि मोजां मोनो लोगोफोर फिसालाफोरा साम'जों सबायबा सबायजों साम'जों थेब्रे जाखांनानै गय खानसे ज्रोम सोना लाबायहाय लोगोफोर गाज्रि दामोन आरोना नोंथांमोना बुंनाङा माबा गय जानानैसो रायलायदों मादों ओरैना साननो नाङा आरोना ओमफ्राय आङो दिनै सानसे फुंनिफ्रायनो माने मबाइलखौनो नायनो सोलाबाखैहाय लोगोफोर ओमफ्राय बेयावनो दासो जाखांग्रा दसे मबाइल नायनि र' एसे जिर'नि लानाय हिसाबै ओरै होननानै आं साया सिङाव मबाइल नायहैनाय समावनो माबा भाइराल भिडिअसो नुलायबायहाय लोगोफोर सानफ्रामबो बेनोल' जाथारबायहाय लोगोफोर दंखायो सिपियाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला है असयबो सा खन्द्रास लेबे सा खन्द्रा मानसिखौ सा खन्द्रा बादिखौ मा रायलायखो बिदिलाय दंखायो पकेटाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला खाननानैबो नोङो गनाय नङा
थारैनो नंगौ बे समाव अजद होदों न'खरनिफ्राय आरो अजदजों लोगोसे बे समाव बेंटल आउटपोस्ट पुलिस थानायाव एफआइआरबो थिसननायखौ बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बालाजार थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालाजार गामिनि थागिबि जिरिमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टेरलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजिआ बबेयावबा दोनखारलांनायनि एबा लाना खारनायनि अजद आरो बे अजदजोंनो एफआइआरबो थिसनबाय एनिथिं एमजिनि सायाव। ओमफ्राय बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो माने नुजानाय आरो बयजोंबो मिथिजानाय बयजोंबो नुजानाय जाखांफुनाय बेसेबा गिदिर इउटुबार आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ बिथांखौ एनिथिं एमजि बिथाङा लायनो हिन्जाव लाना खारदों होननानै बड'लेण्ड रादाबाव माने फोरमायदों आरोना लोगोफोर माने फट' होदो बेनिफ्राय माने आसरित मोनबाय आं आयौ मा सानफ्रोमबो सोरबा लाना खारदों सोरबा ओरै थोरै दाखालिसो जाना थांलायबाय बारा बावाखै सानसेल' गेजेराव गेप सानसेल' जाबाय माने सासे बोराय मानसियानो सेंग्रा सानै माबा हिन्जाव सानैजों इफोरबायसानि नोंथांमोनाथ' बयबो माने नुखाबाय आरो नै दिनै आरो नुलायबाय बड'लेण्ड रादाबाव एनिथिं एमजिआ माने 19 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ जाहैबाय लानानै खारदोंनो ओमफ्राय बिमा बिफाया माने एफआइआर होदों होननानै माने लिरनानै होदों आरोना लोगोफोर आसलथे मा जाजोबखो मानसिफोरा नोंथांमोनाथ' मिथिखागौ एनिथिं एमजिआबो माबायदि मानसि बिथाङाबो सासे हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा फेमिलि गोनांखा आरो 19 बोसोरनि गथ'खौ लाना खारदों होननानै लाना खारदोंबा बेयाव मा बुंनांगौ दंबावो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जायखिजाया जाथायखौ बांद्राय माने मिथियाखै आरो आंबो माने फटनो माने मा होनो फेसबुकाव नुनानै माने आसरित जादों आरो हिन्जाव गोनांखायानोथाय मा होनानैलाय लाना खारलायखो बेफोरबायसा माने खारनोनो बेफोरबायसा माने लाबावनो फाबावनो बियो माने प्रितिखौ गारदो खोमा होमबा गावहानि फिसाला सासे मोनलायनायखौनो प्रितिखौ होमबा बेफोरबायसा खबर लाया माया आरो होननानै भाबिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने एसेबां मोजां हिन्जाव थाखानानैबो एसे मोजां गथ' गथाय थाखानानैबो बेफोरबायसा माने गोदान हिन्जावसो नागिरबावो नायदो होमबा मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननाय बाथ्राया बेनोहाय लोगोफोर दा एनिथिं एमजिआलाय एसे गेदेरालाय जेन'बा गथ' गथाय गोनांखा फेमिलि गोनांखायालाय मा होननानै 19 बोसोरनि गथ'खौ लाना खारनांगौ नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय सोरबाफोर मिथियोब्ला बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा नोंथांमोना माने कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय नंगौबा नंगौ नङाबा नङा ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरोना नोङो बेफोरबायसा भाइरेल भिडिअखौ माने होनो समायो नामा ओरैनो आंखौ दाखालि माने बुंहरदों आरोना सासे मानसिया आगैना आदामोन जायखिजाया ओमफ्राय समायनाय जेखुनु बाथ्रा गैया जेन'बा खोन्थाग्रायानो लाजियाबा जों आरो बुंग्रायालाय मानो लाजिनांगौ जाय भिडिअखौ जुदि हगारनो लाजियाब्ला बै मानसियानो जुदि गाज्रि मानसियानो जुदि हगारनो लाजियाबा जोंहालाय बुंनायावलाय माथो दं देखायाखैथ' जोंथ' बुंदोल'सो नङा होमबा लोगोफोर जियानो जादोला लोगोफोर मालाय आंहा सबाइजों दाउजों थेब्रे जाखांबाय माबाजों सबाइजों साम'जों ओमफ्राय ना रुपसान्दाजों बरिया टेस्टि जाखादों सुपार हिट लोगोफोर ओमफ्राय गय खानसेसो रोमजाना लाबाय नोंथांमोना गाज्रि मोनना गय जाना रायलायदो होननानै बेखिनियानोमोन दे लोगोफोर उनाव लोगो मोनफिनसिगोन दे।